फुंनि भिडिअ नाथाय नोंहा जायगा गैला बिटिसिआव जासिगोनलाय एमजे नोंखौ नोङो सासेल' नङा सानैल' नङा साथाम जाबाय नोङो साला गुन्दा होनाय नुबावोबा खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोनहाथ' ससे इन्ट्र भिडिअ नायनानै सिनायखाबाय बाथ्राया मा जादों। बाथ्राया जादों जाहैबाय रायजोफोर माने नेरसोन औवारिया एनिथिं एमजि खौहाय सिगांहाय हाग्रामा सारनि भिडिअ दालाबो होननानै बादा होनाय जादोंमोन आरोखि ना। दा बेखौ मानियाखै आं सिगांबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायखादों मा बुंदों बिथाङा भिडिअ होखांबाय नेरसोन औवारिया। दा बेबायदिनो खोथा मानियाखै माने एमजिआ माने फिन आरोबाव भिडिअ होबावदों आरोखि ना हाग्रामा सारनि। दा बेखौ लानानैनो नेरसोन औवारिया बुंबाय आरोखि ना खोथा मानियाखै एबार फार्स्ट लास्ट कनसिडार एबार जुदि होबावोब्ला हाग्रामा सारनि भिडिअ होबावोब्ला माने पुलिस केस जायो ना मायो जाथों आं माबा मोनसे एक्सन लासिगोन होननायखौ जोङो बे ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोन्दों आरोखि ना। नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोखि ना भिडिअखौ आं होलांगासिनो दङ नोंथांमोननो। आरो नेरसोन औवारिया बुंबावदों आरोखि ना एनिथिं एमजिनि सायाव गोबां एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोन्दों। माने एनिथिं एमजिआ सिगांबो गावसिनि हरैहाय बेबायदि हिन्जावनि केलेंकारि जानानैसो फैदों होननानै बुंदों आरोखि ना। दिनैसिमाव एमजिनि हिन्जाव केलेंकारिया साथामजों दं होननानै फोरमायदों आरोखि दै नेरसोन औवारिया। नोंथांमोना नायलांबा बुजिगोन भिडिअखौ फुरा नायलांजोबबानो जाबाय नायलांनानै बुजि माने नेरसोन औवारिया बुंदों आरोखि ना बेबायदि खालाय दैफोन देहाखौ लानानै हाग्रामा सारनि भिडिअखौ होबाय थानो नाङा देखायनो नाङा होननानै बुंदों आरोखि दै। ओमफ्राय बुंबावदों आरोखि ना क'क्राझार चिराङावहाय दाथा बेंगलाव थाहै नैबे बाथ्राखौ बुंदों आरोखि ना। मानो होननानै बुंबा नेरसोन औवारिया माने नायनो हाथारला आरोखि ना लोगोफोर माने नायनो हाथारला जानो हागौ आरोखि। दा बिनि थाखायनो बियो क'क्राझाराव थाजानो बाबाय। माने एमजिआथ' माने उदालगुरि थिङैनिसो नालाय उदालगुरि मा जायगानि बेखौ आं मोजाङै मिथिया थेवबो उदालगुरि थिङैनि आरोखि ना लोगोफोर। दा बेनि थाखायनो नेरसोन औवारिया सानदों जानो हागौ बा सानदों जानो हागौ आरोखि ना मानसियाबो एनिथिं एमजिआ सेरखम जाबाय रेकर्ड जाबाय गावनि आखल आरो केरेक्टारनि सायावहाय बियो दुखु मोनजानाय जाबाय आं बेखौ सानो आरोखि ना। दा बिनि थाखायनो बिथाङा बेबायदि एलिगेसन होजानायखौ जों नुनो मोनगासिनो दं आरोखि ना। दा नोंथांमोनासो मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आं बारा गोलावखौ बुंला नोंथांमोना नायलांबानो जाबाय बुजिदो बुजिनानै नोंथांमोननि साननाय आरो बिथांनि जे बुंनाय मानि थाखाय बुंजादों बिनि सायावहाय नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहरदो आंबो बुजिनाय बायदि आरोखि ना। होमबा आङो दा देखायलांनि नायलांदो आरोखि भिडिअखौ। गुड मर्निं गिबियावनो आङो बयनिसिमबो आंनि अननायखौ जासिहरनाय जाबाय। नैबे भिडिअआ एसे नायनानै लाग्रो मिथिबाय बिनि उनाव आङो जेखौ बुंनांगौ बेखौ बुंगोन अब्ला नायदो रायजोफोर। फुंनि भिडिअ नाथाय बेलासियावसो होनाय जागोन। हाग्रामा मलेट सारा मा फोरमायलाय शिबसागराव थांनानै जे जायगायाव दैबाना जानाय। आङो नोंखौ दाख्लैबो होनखादोंमोन जाहाथे नोङो बिपिएफनि जेबो कन्टेन्ट लाबोनाङा जेबो भिडिअ हगारनाङा होननानै दाख्लै बुंनाय जाखादोंमोन आङो। दा दिनै आरोबाव नोंनि भिडिअ हगारनायखौ रायजो राजाफ्रा नुनानै नै माथो एमजिआ भिडिअ लाना फैफिनलायखौब्रा बोरै जाखो माथो बिपिएफना बेखौ सोला होनदोंमोन नै बेफोरबायदि खोथा बुंनायखाय आरो आंखौ एसे रायनो होनायखाय आङो बुंहरनाय जाबाय जासिगोनलाय एमजे नोंखौ आङो दाख्लैबो होनखादोंमोन आरो नेक्स्ट आङो दिनै बुंबावनांबाय नोङो एबार लास्टाव भिडिअ लाबोबावोबा नोंखौ आं मानिनाय जानाय नङा मिथिबाय। नांगौबा केस जायो ना मा जायो जाथों खिन्थु आं मानिनाय नङा। नोङो भिडिअ हगारबाय थानो नाङा मालाय शिबसागराव थांनानै दै बाना नायदों ना मादों थांदों नायदों जोङो मिडियानि गेजेरजों नुखादों खिन्थु नोङो बेफोरबायदि भिडिअ लाबोनांलाया नों बुंलायनाङा नों बुजायलायनाङा खालाय देहाजों नोङो बिपिएफनि नाम लानाङा बेखौ आं नोंखौ खावलायनाय जाबाय गुरैयैनो
जाहाथे जोंनि गेजेराव जेबो बेले बेजे जाया नोङो भिडिअ होनाङा होननानै आङो बुंबाय आरोखि मिथिबाय जों नुखादों थांदों नायदों सहाय हैदों जोङो नुखादों नों फोरमायलायनाङा आरो मिथिबाय खालायदे हाजों नों मालाबाबो बिटिसिनि नाम लानो नांला हाग्रामा सारनि नाम लानाङा नोङो सेक्रेटारि गेटआवनो नों फैनाङा मिथिबाय आङो नोंखौ दाख्लैबो होनखादों आरो रायजो राजाफ्राबो नोंखौ सुखुवा होननानै दा आं साननानै मिथियो मिथिबाय नोङो गले गले भिडिअ दाहो हाग्रामा सारनि नाम लानो नाङा आं नोंखौ बुंहरनाय जाबाय आङो नोंखौ अनबावदोंसोमोन बिमाबो बिफाबो केस जाबायनो होननानै मिथिबाय खिन्थु नोंनि दुखुआव दिनै हाग्रामा सारखौ नोङो भिडिअ हगारनो नाङा मिथिबाय जों पाब्लिकफ्रा सहायनानै थानाय नङा नोंखौ मिथिबाय नों बास हिनजावजों थांफिनदों दलर बेंगलाव थायै नों क'क्राझारावबो फैनाङा दरखार गैया नोंखौ लेंहराखै ओइ उमुक फैलै नों गैयैखाय जाथ्राखै सिरि जाथारबाय नोंखौ रायजो राजा बेफोरबायदि खावलायाखै नों फैनो नाङा मिथिबाय आङो भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय मिथिबाय नोंनानो केसा दाबो जोबनानै थाङाखै आरो नोङो हाग्रामा सारखौ बाख्नायबालाय मा जानो नोंहा जायगा गैला बिटिसिआव डाइरेक्टखा नोङो फैजाबावगोनसो मालाबा आं फैलायबावनांनाय नङा नोंखौ फैगोन मालाबा क'क्राझारावनो सोरबाफोर मिथिबाय नों बारा फैबाय थानो नाङा नों बेंगलावनो था मैगं फान बेंगलाव कफि गाय आलु गाय टमेट' गाय बोरमा साग्ला मावनानै जाग्राबा नों मिडियाआव बेफोरबायदि फैनो नाङा मा बेसेबां मोनजायो नोंलाय डलारा मा बेसेबां मोनो मा डलारनि खोथा होनदों नोंलाय मा भिउनि खोथा होनदों नोंलाय नोंखौ जेखौ नंगौ बेखौ हगारदों भिउनि थाखाय हगारनाय जादों बियो साला सैमा नों भिडिअ हगारबाय थानाङा बिपिएफनि नाम लानाङा हाग्रामा सारनि नाम लानाङा गाव अबाव थाङो अबाव थाङा शिब सारनि जेबो भिडिअ दालाबो नोङो मिथिबाय बेनो रायजो राजाफ्रा आंखौ दिनै एसे बुंनो थिननायलाय आङो बुंहरनाय जालायबाय आरो नों लाबोनाङा भिडिअखौनो नोंखौ रावबो सुखु खाथ्रा नोङो सासेल' नङा सानैल' नङा साथाम जाबाय नोङो साला गुन्दा उदालगुरियाव गथ' सिख्लाखौ मा बराम खालामनानै बेंगलाव खारनानै थायो नोंलाय आरो नोंथ' अरिजिनाल उदालगुरिनि नङा मिथिबाय साला बेबायदि भिडिअ दालाबो नोङो आरो होनाय नुबावोबा दे रायजोफोर बुंहरलायबाय आङो बेखौ एसे